बर' थुनलाइ आफादनि 63थि जे बोसोरसालिया जथुम्मा बक'आव जानाय बाहाय जोबथा सानाव बाहागो लाफैनानै बेनो मोनसे फोरमान जाबावदों जे जोंनि हारि माहारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि गेजेरावबो बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे गोहोम गोलैनानै दङ आरो जथेस्थ' पपुलार जानानै दङ। लाइखुटा गायसननायावबो आङो फैदोंमोन, आलासि हिसाबै फैनो खाबु मोनदों आरो मैयाबो मोनायाव फैदों। आं बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्सफ्राव ओरैनो आलासि हिसाबै लेंहरबाल' फैयो बिदिबो नङा, आङो मोजां मोनो हिसाबै फैयो। दा बेबायदिनो गिबि मन्थ्रियाबो फैबाय आरो बर' राव थुनलाइनि बा सोलोंथाइ बिथिंनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जोङो माबोरै खामानि मावलांगोन बिनि सोमोन्दैबो मोनसे आभास होलांदों। दा बर' थुनलाइ आफादाव जथुम्माफोराव जोंहा माखासे सोलायनाय लाबोनो दरखार दङ, गोनांथि दङ। दा बियो प्लेटिनाम जुबिलि जानो थांगासिनो दं। 2026आव हयथ'बा प्लेटिनाम जुबिलि इयारा जागायो। थ' बर' थुनलाइ आफादा बै बोसोरखौ नायहरनानै मोनसे ड्रास्टिक मोनसे चेन्ज रिफर्म लाबोनो गोनां जादों बहुद दिगाव। आं बुङा दा मावबाय थानाया आउटडेटेड जाबाय होननानै, बा दा मावबाय थानायाबो थिगैनो दं। नाथाय जोङो आफादनि जे अर्गानाइजेसनेल स्ट्राक्चार बेवहाय गोबां एडिसन नांगौ जोंनो। जेनेबा दा डिजिटेल लिटारेचारा मोनसे इम्परटेन्ट पार्ट लिटारेचारनि। जों मोनसे सेक्सन नांगौ आफादनि सिङावनो डिजिटेल लिटारेचारखौ नायग्रा आरो कालचारखौ नायग्रा मोनसे आलादा बाहागो नांगौ आरो बिदिनो ट्रेडिसनखौ नायग्रा बाहागो नांगौ। फार्स्टिं जा मिडियामनि आरो टिचारफोरनि जेंना दं बे मोनसे आयदा जाहैबाय। आरो संगठनाबो मोनसे खुब भलन्टारि मोनसे आइडियाजों सोलिबाय थायालासेनो सिस्टेमा फुलप्रुफ जायोबा बेवहाय एडमिनिस्ट्रेसननि मोनसे उइं नांगौ, संगठननि इन्टारनेल एडमिनिस्ट्रेसनखौ लाखिनो थाखाय। थ' बेफोरखौ जोङो गोबां सोलाय सोल' लाबोनांगोन। प्लास जोंनि जि स्टाडिनि एरिया, बर' थुनलाइ आफादा आफादल' जायालासिनो, खामानि मावग्राल' जायालासिनो, बा बिदिनो बोसोर कनफारेन्सल' खुंग्रा जायालासिनो मोनसे स्टाडि खालामग्रा आफादबो बियो। बे स्टाडिनि एरिया जोंहा बांनांसिगौ दं। आं दहाय आंनि बिबुंथियावबो बुंदों, दिनै वर्ल्डनि स्कलारफ्रा फैयो बर' थुनलाइखौ स्टाडि खालामनो फैयो, रिसार्च खालामनो फैयो। थ' लासै लासै बै स्कलारफोरा नोंनि आर'नाइ एबा दैमा दैसा एबा गामसा दख'ना नों बेवहायनो सोनारबाय थानानै आबै आबौनि सल'आव नों लिटारेचार क्रियेट खालामबाय थायोबा बिसोरनि इन्ट्रेस्टफ्रा गोमालांगोन। लासैनो प्रग्रेसिभ लिटारेचारा बाहाय डेभेलप जादोंना जायाखै? प्रग्रेसिभ लिटारेचार मिन्स हिउमेनिटि, नेचार, वर्ल्ड, इन्टारनेसनेल लेभेलाव नोङो इउर'पियान लिटारेचारफोरनि रिफ्लेक्सन जायोना जाया बाहायलाय? बा खाथियाव थानाय जाथि माहारिफोरनि रिफ्लेक्सन जायोना जाया? खालि बर'निल' जायो नामा? रावा बर', खिन्थु बै पटभूमि बा जि भेटिफोर थुनलाइ सोरजिनायनि बेफोर गुबुन गुबुन हारिनि माबाफ्राबो बाहाय रिफ्लेक्सन जानो गोनां जायो। अब्ला बाहाय मोनसे बिश्व साहित्यनि गन्धखौ मोनगोन। बिदिजोंसो जोङो गिदिर थुनलाइ जानो हायो। दा बाहायबो गोबां सोलायनाय लाबोनांगौ दं। इन्स्टिटिउसनेलाइजेसननि जि प्रसेस बे दाबो माने खुब मोजाङै जायाखै। थुनलाइ आफादखौ इन्स्टिटिउसनेलाइज खालामनांगौबा बाहाय गोबां सोलायनाय लाबोनांगौ। नाथाय दासिम जि मावबोबाय, फ्राय 72 इयार्स रानिं दा थुनलाइ आफादा, पृथिबियाव हयथ'बा रावनिबो हिस्ट्रियाव जे मोनसे रावा इसेबां गुसुं समनि गेजेराव इसेबां जौगानाय गैया। दा थुनलाइ आफाद थानायखायसो बे सम्भब जादों। आरो जों दा जोंनि सिभिलाइजेसन होन एबा मोनसे सामाजिक जि डिसिप्लिन मरेलिटिनि खोथा, आरो जों हारि हिसाबै मोनसे एन्टिटि लाखिनांगौ, थुनलाइ आफाद नङामोनबा जानाय नङामोन। आरो थुनलाइ आफादनि सेतना फैजेननायनि उनावहायसो दुलाराय बर' फरायसा आफादखौ नांगौ होननाय बे सेतनायाबो फैदों यां जेनेरेसननि गेजेराव। बेनिखायनो थुनलाइ आफादखौ जों सिबिनांगौ, जुगे जुगे सिबिनांगौ। आरो जोंनि राव थुनलाइ बेखौ फोथांनानै लाखिनांगौआव गोदान मोनसे जि कनसियासनेस बेखौ लाबोनानै जोङो थांनानै थानो नाजालायनांगौ, आं बेखौनो खावलायदों।